60,000 सारिजों 1,20,000 होनानै बिसोरखौ माने रिलिज खालामबाय आरो मानसि बुनाय बन एसे लायनो थांबाय मानसि बुनाय ओमफ्राय मैगं एसे सोरबा जुदि थाङोब्ला बेखौ बुनाय इभेन सोरबा हाग्राथिं थांब्ला बेखौ बुनाय गेजेराव जोंनि सरकार थानाय समाव जुदि बे रोखोम मानसि बुख्रुबनाय थाखा फैसा लुट खालामनाय बे रोखोम जुदि जायोब्ला सान्थिया बोरै फैबावनो आरो बिसोर थानो जाबाय बेयाव जायगा होबायब्ला बिसोरनोथ' खमसे खम बन गंसे खननानैथ' लायो बिसोरनो अधिकार होनांगौ जोङो दा सेरफांगुरि थानायाव FIR होफैदों FIR होनायनि मेइन खारना जादों नैबे जोंहा नैबे निरन्त बसुमतारी आरो नैबे बिब'आ जाहैबाय सुदेम बसुमतारी दा निरन्त बसुमतारीखौ थांनाय 14 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव बे आथियाबारि फरेस्टनि अमृत नेवार ओमफ्राय सासे नरतन बसुमतारी आरो बिनि गार्डफोर बिसोरो हमदों बेखौ ओमफ्राय बेखौ बुदोंबो दा हमनाय खारना जाहैबाय बियो माने लङा दैनि खर'आव थांदों लङा दैखौ नायदों माने दैया मानो दाबो बोहैबोदिया दैया मानो दाबो फ्लाद जायाखै मानोना बिसोरनि बे जायगाया गासिबो ओरै गाहायाव माने डाउन स्ट्रिमाव दै रानजोबनानै दैखराव दै गैया ओमफ्राय टिउबवेलावबो दै गैया बिदि जादों दा बेनिखायनो मानो दै रानखो बेखौ नायनो थांदों बियो दा बेयावनो बेखौ माने फरेस्टनि मानसिफ्रा लोगो मोननानै बेखौ हमो आरो बेखौ बुयो बे सिकिउरिटिजों थांदोंमोन आरो बे आसलथे बियो केरालायाव एसे लेबार मावो बियो इलेक्सननि थाखाय फैदोंमोन इलेक्सनाव फैनाय समाव दाबो थांफिनाखै बे दा नैबे फैनायनि उनाव नै दाखालि 14 थारिखखालि 3थायाव बेखौ हमदों आरो बुदों आरो लोगोसे बिनि उनाव बेजों सासे लोगो दसे नंदों आरोबाव बे जाहैबाय प्रजित ब्रह्म दा बेबो माने माबानि थाइसौगुरि गामिनि दा बेखौ पुलिसा सरि बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै बेखौ बुदों आरो लोगोसे बिसोरखौ 14 थारिखनि मोनायाव बे माबायाव दोनदों आथियाबारि फरेस्ट रेन्जआव दोननानै बिसोरखौ बुदों दा माबे रिक्सआव दोनदों बे मोनसे कुइसन जायो जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ फरेस्ट रेन्ज अफिसा मानो मानसि दोनो बोरै दोनो खुनु दाय गैया फोदै गैया मानसिखौ जुदि दाय दंमोनब्ला माबा मोनसे दाय मोनदोंमोनब्ला बेखौ फरवार्ड खालामनांगौमोन जेलाव हरनांगौमोन जेलावबो हराखै खिन्थु बेखौ माने हरसे बेयाव दोनबाय बुबाय दा बुनायनि दागबो दं ओमफ्राय बिनि उनाव बेखौ सानैखौबो बिसोर अखानायै 16 थारिखखालि कसुगावआव लांदों डिभिजन माने फरेस्ट अफिसाव ओमफ्राय लांनानै बेयावनो ट्रिटमेन्टबो खालामबाय एसे खालामनानै लाबोफिननानै ओमफ्राय 1थायाव बिसोरखौ माबायाव लाबोदों आथियाबारि फरेस्ट अफिसाव लाबोफिनदों ओमफ्राय लाबोनानै बार्गेनिं खालामबाय दाना फैसा बिबाय जे 1 लाख बे सानै मानसिजों माने प्रजित ब्रह्म ओमफ्राय निरन्त बसुमतारी बे सानै मानसिया 1 लाख जुदि होआब्ला जेलाव हरसिगोन होननानै सिगिबाय दा बिसोरबो गिबाय दा गिनानै बिसोर फैसाथ' 1 लाखथ' होनो हाया दा खुनुरुखुम रायज्लायनानै 60,000 सारिजों 1,20,000 होनानै बिसोरखौ माने रिलिज खालामबाय बे 3थासोआव रिलिज खालामबाय बेखौ बे आथियाबारि माबानिफ्रायनो दा फैसाखौ स्वयं गावनो नैबे सुदेम बसुमतारीया गामिनि सासे मुरब्बी दंमोन फुलेन नार्जारी होननाय बेखौ लोगो लानानै बे आथियाबारिनि अफिसावनो रेन्ज अफिसावनो थाना हैदों बे हैनाय समाव अमृत नेवार बे दंमोन बेनि रिसिभ खालामदों ओमफ्राय नारातन बसुमतारी बे रिसिभ खालामदों ओमफ्राय खाथियाव रेन्ज अफिसार खन कौशिक बेबो दंमोन दा थाखाखौ बिसोर रिसिभ खालामदों दा बे खबरखौ आंनो बिसोर हरदों ओमफ्राय बे खबरखौ मोननानै आङो 5टा बाजियाव बे माबायाव आथियाबारि फरेस्ट अफिसाव आङो खन कौशिक रेन्ज अफिसारखौ आं लोगो हमहैदों दा लोगो हमनाय समाव जोंहा नैबे भुमिधर दैमारि दङ ओमफ्राय अख्रांमा दङ आंजों लोगोसे दा जों थांनानै रायज्लायहैदों थांनानै रायज्लायनायाव आं बेखौ अनेकबार बुंदों जे नोंथाङा दाय गैया फोदै गैया मानसिखौ मानो हमनानै लाबोखो मानो बुखो आरो दाय दोनदोंब्ला नोंथाङा बेयाव मानो दोनखो बेखौथ' फरवार्ड खालामनांगौ जेलाव हरनांगौमोन दा माबे रिक्सआव आथियाबारिनि बे फरेस्ट अफिसाव दोनखो आं बेखौ बुंदों आरोखि आरो दाय माने दंब्ला नोङो फरवार्ड खालामनांगौमोन आरो खालामाखैब्ला हरसे दोनबाय नोङो बेखौ बुबाय नोंखौथ' बुदोंबो मानो बिदि खालामखो आरो नों दिनै मानो हगारखो बेखौ आं बेखौ सोंदों आरोखि दा हगारनाय गेजेरावनोथ' फैसा लादों जों बेखौ बुंदों ओमफ्राय बे सिगाङाव दिनाय खालामदोंमोन उनाव आं मोजाङै नर्मेल अबस्थायाव बेखौ बुजायदों जे सासे अफिसार नोंहा माबा जागोन
माने इंकुरि टिंकुरि जाब्ला साख्रिनि खोथा दं मा दं दा गथे नोङो बिदि खालामना बिसोर गोरिब मानसि बे गोरिब मानसिनि फैसा लानानै दा जेबो माने सुख गोजोन मोना नों गथे फैसाखौ हरफिन बे बाथ्राखौ बुंनानै आं बेखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन रेन्ज अफिसारा खन खौसिदा गावबो एग्रि जादोंमोन दे गाबोन हरफिनसां बिदिबालाय फैसाखौ होननानै बियो 16 तारिख खालि बेलासियाव हरनाय खोथामोन बियो दा 16 तारिख बेलासियाव नेबाय 16 तारिख बेलासियाव हरफिनाखिसै ओमफ्राय बिनि उनाव आङो 17 तारिखनि बेलासियाव आं बे मा होनोमोनलाय नरतन बसुमतारी फन खालामबाय बिनि फन नाम्बार आंनाव दंमोन दा फन खालामनानै सोंहरबाय आङो जे आल'सनायावथ' नोंबो दंमोन आरो नोंनि सिगाङावथ' बे माने फैसाखौ हरफिन होनना खोथा बुंदों दा नोङो आंनि खोथाखौ रिमाइन्ड खालामना हो बुंना हो बे हरनो होननाय खोथाया फैसा हरफिननाय नागिरनाय खोथाया मा जाखो मानो हरदिया बेखौ नों खोन्थाना हो होनबाय आं ओमफ्राय दे सार जागोन सार खोन्थागोन आं होननानै बे खोन्थानो थांबाय दा खोन्थानो थांनायनि उनाव आंखौ लिंहरबाय बियो सारानो फैदो रायज्लायफैदो होनबाय आं माने आंथ' फैसानि खोथा रायज्लायनो थाङा बेयाव नोंसोर खोथा बायदि जाला नोंसोर फैसा हरनांगौ होनबाय आं ओमफ्राय उनाव बिसोरो दाखालि 18 तारिख खालि फैसाखौ हरनांगौ बिसोरो 18 तारिख खालिबो हराखिसै ओमफ्राय मैयासिम नेदोंमोन मैयासिम बिसोर हरनो खोथा दंमोन मैयासिमबो बिसोर रिफान्ड खालामाखै फैसाखौ दा मैयासिम रिफान्ड खालामैयाव जोङो माने सानबाय बिसोर फैसा होनाय नंला बेखायनो आङो दहाय फुङाव जों ज' रायज्लायनानै दा बिनि अल्टारनेटिभ जा केसआव उफाय गैया होननानै जों दिनै बे केसखौ बेयाव सेरफांगुरि थानायाव जों केस होनाय जाबाय दा बिनि CI आ रिसिभ खालामनाय जाबाय आरो बिथांमोना एक्सन लागोन होनना बुंदों जों नेनि एक्सनखौ मा जादों बेसेबां एक्सन लायो बेखौ जों नेनि दा दुखुनांथाव बाथ्रा जाबाय बेनो जे आङो बे माने खावसि एरिया आथियाबारि रेन्जनि बे जायगायाव दै रानजोब्बाय दै लोंनो गैला मोसौ मोसानो दै दौनो गैला आं बेफोराव माने जानाखि माने दै रानदोंमोन आं PCनि माने दैनि टेंकारखौ लानानै दै रानदोंमोन आं बे दै राननायाव गोबां खबर मोन्दों बे जायगायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय इमानबादि बेयाव अयथासार खालामो फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानसि बुलाबायो मानसिखौ हमनानै लाबोयो थाखा दाबि खालामो दा गोबां माने माबाफोर गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफोर राभा मानसिफोर होन सावथाल मानसिफोर बिसोरनिफ्राय सोरबा 50,000 लादों सोरबाबा 1,000 लादों 1 लाख लादों बेबायदि मोनसे माने टेरराइज बै फैसा लानानै फैसा होआब्ला जेलाव हरगोन सिगिनाय बिराद बिदि उदाहरन दं आं बे रिपर्टखौ मोनजोब्बाय आङो बे जिनिसखौ मालाबा कालेक्ट खालामनानै आं बयनिबो सिगाङाव बेखौ बुंनो हागोन आरो मानसि बुनाय बन एसे लायनो थांबा मानसि बुनाय ओमफ्राय मैगं एसे सोरबा जुदि थाङोब्ला बेखौ बुनाय इभेन सोरबा हाग्राथिं थांब्लानो बेखौ बुनाय बे घटना बिराद जाबाय थादों इमान अयथासार दा जोंनि गेजेराव जोंनि सरकार थानाय समाव जुदि बे रोखोम मानसि बुख्रुबनाय थाखा फैसा लुट खालामनाय बे रोखोम जुदि जायोब्ला सान्थिया बोरै फैबावनो आरो बे गोरिब गुन्द्राफ्रा बोरै थांना थानो दा फरेस्ट डिलार्सआव जायनाखि रुल्स दं फरेस्ट डिलार्सआव थानाय मानसिफोर बिसोरनोथ' थांनानै थानायनि बेब'स्था खालामना होनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिसोरनि माने थांनानै थानाय राहाया मा बन गंसे लायोब्ला बिसोर बेसेबां दाय जायो मानो एफाराब दायनि जानांगौलाय बिसोर थानो जाबा बे जायगा होबायब्ला बिसोरनोथ' खमसे खम बन गंसे खननानैथ' लायो बिसोरनो अधिकार होनांगौ फरेस्ट डिलार नङि मानसिखौ नोंसोर मा खालाम खिन्थु फरेस्ट डिलारफोरखौथ' बन गंसे लायनाय बेखौथ' हमनाय एफाराब गिदिर साजा फैसा 50,000 गाहाम लानाय 1 लाख लानाय बुख्रुबनाय बेथ' जानो नाङा बेखिनिखौथ' एलाउ खालामनांगौ दा बे ओरैबायदि अयथासार खालामबाय दा बुजानाय मानसि जेलाव हरजानाय दासिमबो नै दाखालि मोफौ मासे गामियाव हमदों न'खराव एखेबारे मोफौ मासे फैनानै हमदों बे हाग्रानिनो मोफौ ना न'नि मोफौ बेखौ सोर बुजिफालाय ना गामिनि मोफौ दा हमबाय बे हमनायखौनो गोदाखानायखौनो हमनानै लांनानै रेन्जआव लांबाय बुबाय आरो मानसिखौ जेलाव हरबाय आरोखि एथ' गोरिब मानसिखौ बिदि खालामना बेथ' अननाय दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों दा जोंनि माने बिटिआरनि सरकारफ्रा बेफोरखौ नोजोर होनांगौ बे रोखोम बुख्रुब सुख्रुबखौ खालामनाङा सान्थि फैबाय होनना बुंनाय मानसिफ्रा दिनै असान्थि जोंनि गेजेराव लाबोनो नाङा दा बिसेस करि आङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानाव गेदेर माने रन्जित बसुमतारी आं बिथांखौ खावलायो दा बिथाङा जाहाथे माने बेफोरखौ कन्ट्रल खालामो बिदि बुख्रुब सुख्रुब खालामनाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ कन्ट्रल खालाम डिसिप्लिनजों लां रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि बिसोरखौ आदर खालामनांगौ बिसोर अननांगौ आरो जों अनाबा सोर अनबावनो बे गोरिब गुन्द्रा मानसिखौलाय बे जाम्बा जाम्बि मानसिखौ जों जुदि आदर खालामनानै बिसोर जुदि मोजां लामा खोन्थायाब्ला सोर खालामबावनो बे बुख्रुब सुख्रुबथ' जायाना जेलाव हरनाय बुख्रुबलाबायनाय सुख्रुबलाबायनाय फैसा दाबि खालामनाय बेथ' जायाना बिदि दा बेफोरखौ माने जोंना EMआ खबर लानांगौ जाहाथे बे रोखोम जाया सान्थि भाबै जाहाथे बयबो संसार जायो सुख गोजोन बयबो जाहाथे अनलायनानै रुजु रुमु बयबो रायजो जायो बिनि बेब'स्थाखौ खालामना हो बिनि बेब'स्था खालामाबानो बुख्रुब सुख्रुब खालामनाय बे अननाय बे आरो बिदि खालामब्ला
जायगा मोननाय नङा रायजोफ्रा जायगा होनाय नङा बयबो माने अब्ला नेवसिगोन ओंखायनो आं खावलायो जाहाथे फैगौ दिनफ्राव जाहाथे हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो जाहाथे माने बन लायनो हानाय बे मैगं दाइसे लायनो हानाय बेबायदि माबाखौ अधिकारखौ जाहाथे होयो बेयाव जाहाथे रावआबो जाहाथे अफराद जाया गिदिर अफराद जाया बेनि थाखाय जोंखौ जाहाथे नायो आरो बे हाग्रा ओनसोलनि जायनाखि फरेस्ट डिलार्सबो दं बिसोरखौ हाग्रा ओनसोलाव फरेस्ट डिलार्सबो थानो होबाय जेब्ला बिसोर जाहाथे मोजां थांना थानायनि जाहाथे अधिकारखौ जाहाथे होयो आं बेखौनो खावलायनाय जाबाय दा बेजों लोगोसे आरोबाव आङो नैबे दाखालि 3 थारिख मेआव जानाखि गवालपारा दुधनियाव जानाखि बर' हिन्जाव सानै आइजोखौ रेप खालामनानै माने खालामनाय जादों जों बेखौ खोब निन्दा खालामो बे मोजां जायाखै दा दुखुनांथाव बेनो जे जोंनि जायगायाव जों बे जायगानि थागिबि फिसा असे फिसा गावनि थागिबिनि असे फिसायासो दिनै अधिकार गैयै जाबाय जों जेरावखि थाङा जेरावखि फैया जों थांनो हायि बायदि जाबाय ओंखारनो हायि बायदि जाबाय जोंनि फिसाफ्रा दिनै रेप खालामजानाय मानाय बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो जाथाय जानो हाया दा बयनिबो बिखा गावखागोन दा जोंनि न'खराव जुदि सोरबा फिसा जुदि रेप जायोब्ला सोर सैज्य खालामनो दा बे रेप जानायखौ लानानै फंबाया जुदि बिनि थाखाय गोसो गाज्रि जायोब्ला गोसो गाबखाङोब्ला जुदि बे जायनिखि रेप खालामग्रा बे न'खराव जुदि थांनानै माबा हैयोब्ला दा बेनि थाखायथ' बे दायनिगिरि नङाना नै बिनि दानिखि रेप जानायनि फंबाय दा किरनमय खाख्लारि दा बेखौ जे एखेबारे दांख्राब खालामबाय सुनाय सुबाय दा बुथारबाय बे अननाय जों बेखौ माने गोख्रों रावजों सोंखारियो आरो बेबायदि मानसिखौ बिराद गोख्रोङै साजा होनांगौ आरो फासि होनांगौ बिदिखौ दोननो नाङा आरो जोंहा बेखौ दाबि खालामनाय अधिकार दं जोंनि बे जायगा बेयो जोंनि मालिक जों बे हानि मालिक जों आरो जों हानि मालिकखौसो बाहेरा मानसिया फैनानै बिदि अयथासार खालामब्ला जों बेखौ खुनु दिन सैज्य खालामा दा गथे जायफ्रा दसि बिसोरखौ फासि होनांगौ जों दाबि खालामो आरो सरकारानो नङाब्ला बे मानसिखौ हमनानै रायजोनो गथायनो नांगौ रायजोफ्रा मा खालामो खालामथों दा बे रोखोम जुदि खालामोब्ला जोंनि गेजेराव माने खुद्रिनाय बोराबनाया बांसिन जागोन रागाया बांसिन जागोन दा ओंखायनो सरकारखौ दाबि खालामो जाहाथे रायजोनो हगारनो हायो रायजोआ बेखौ माने बेबायदि माने गुन्दाफोरखौ मानसि बुथारग्रा रेप खालामग्रा बे गुन्दाफोरखौ पाब्लिकनो हगारनांगौ जाहाथे पाब्लिकआ गोसोबायदि बिसोरनि सायाव माने बिसार खालामनो हायो आरो लोगोसे जों खावलायो गभर्नमेन्टखौ जाहाथे ट्राइबेलफोरनि सायाव बे रोखोम जिनाहारि जानाय अयथासार जानाय बे बन्द जायो दाथ' गोबां जायगायाव जाबाय थायो बोसोरै बोसोर जाबाय थायो बे जिनाहारि जानाय बुथारनाय जाबाय थायो बे जाहाथे एखेबारे इमिडियेटलि जाहाथे स्टप जायो आरो बे जाहाथे फार्दार जाहाथे बे रोखोम घटना जानो मोना आं बेखौनो स्टेट गभर्नमेन्टखौबो खावलायो।